मटर पनिर बानायनो थाखाय मटर खुरैसे, सामब्राम गोजा दरनै, तेजपात, सामब्राम गुफुर, बानलु थाइसे, जिरा, खासिथारा, हाइजें, जिरा पाउडार आरो बानलु गुन्दै, टमेट' पिउरि, पनिर, थाव गुदुङाव सामब्राम गोजा, सामब्राम गुफुर आरो हाइजेंखौ एवफ्रामना लानोसै। बिखौ गुसु जाहोनानै ग्राइन्डाराव पेस्ट खालामना लानोसै। थाव गुदुङाव पनिरखौ एवफ्रामना लानोसै। पनिरखौ एवफ्रामना प्लेटाव थिखांना लाथ'बाय। बे थावआवनो तेजपात बिलाइ आरो बानलुखौ होबाय। जिरा गथाखौ सामुससे, हालदै आधा चामच, बानलु गुन्दै आधा चामच, जिरा पाउडार आधा चामच, बेखौ दसे ल' फ्लेमाव एवनानै दहयनि पेस्ट खालामना लानाय सामब्राम गोजा, सामब्राम गुफुर आरो हाइजेंखौ एवनोसै। सामब्राम गोजाया मोजाङै मोननाय बादि बेखौ 5 मिनिट्स एवबाय। दा टमेट' पिउरिखौ होनानै एवबावनोसै। टमेट'खौ दसे एवनानै मटरखौ होबाय। मटरखौ आं हरसे सोमनानै दोनदोंमोन। टमेट' आरो मटरखौ 5 मिनिट्ससो एवनानै दै गिलाससे होबाय। संख्रिखौ नांगौ जखानि होबाय।
8 मिनिट्स खोबखांनानै एवफ्रामनाय पनिरखौ होबाय। पनिरखौ होखांनायनि उनाव आरोबाव 5 मिनिट्स खोबबावनानै ओंख्रिया जाबाय। कास्टार्डखौ फिसा फिसा हानानै होबाय। गुसु जानायनि उनाव ओंख्रिया बेफोरबादि जाबाय।